Halo logofer, welcome back to my YouTube channel. So logofer, नै बिदिनो जोंहा फंबाय दं आरोना। जों सानैजों दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। दा नोंथांमोना थाम्बनेइलाव नायदोंब्ला मिथिखाबाय जानांगौ। मानि थाखाय थांनो नागिरदों दा बेखौ आङो उनाव खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बबेयाव थांगोन सोंनि र'। भबानिपुर जाबा डाइरेक्ट उठिलो जों सानैया गारियाव गाखोना लाबाय आरोना। बुंलाय एक्साइटेड ना? एक्साइटेड बिराद गोबावनि उनाव दिनैसो आरो फिन खनसेबाव थांफिननो नागिरदों आरोना। बरमा सोरबा ओंखारनोबा ओंखारनो हागोन, सोरबा गाखोनोबा गाखोनो हागोन। बिराद गरम मोनजोब्बायलै दाबो खारला गारियानो। कदम तल मोनबाय माबा लोगोफोर। दा बेनि उनावनो पाठशाला मोनगोनदां आरो पाठशाला बारबाथाय जोंनिया भबानिपुरा मोनगोन आरोना। ओमफ्राय भबानिपुरनिफ्राय डाइरेक्ट सालबारि थांनाय गारि लानोसै। दा मोनफैबाय आरोना लोगोफोर भबानिपुरखौ। ओमफ्राय दा सालबारिसिम थांनाय गारियाव मोनसै आरोना। सान्दुंआबो गोसाथार। दा जों माबा जाना लानो र' हटेलावहाय। ज' लोगोफोर जों दा हटेलाव हाबदों आरोना। ओमफ्राय जोंहा माबाफोर जाना लानोसै, बेनि उनाव थांबाय थानोसै आरोना। सान्दुंजों बिराद साफा नुदों लोगोफोर बेखिनि जायगाखौ आरोना। बेनो जाबाय भबानिपुर आरो। दा जों थांफिनोसै हटेलाव। माबा माबि लाबाय फंबायनि थाखाय। सासे फंबाय उन्दै दं आरोना। नै बिथिंजाय दासो माइ गायगासिनो आरो लोगोफोर। जोंनि टाउनफोराव माइ गायनाय जोब्बायानो। स' फाइनाली गाइस जों दायो सालबारि सफैबाय आरोना। बिराद सोलायबाय लोगोफोर सालबारिया। आं जेब्ला क्लास 6 आव फैदोंमोन अब्ला बेफोर बिल्डिंफोरा गैयानोमोन आरोना। दा हलिया ही बिगड़ गया ऐसा कह सकते हैं हम। जायगाखौ माबायदि नांदों नोङो? मोजाङानो। फार्स्ट टाइम फैनाय ना नोङो सालबारियाव? आच्छा। दा आंथ' सेकेन्ड टाइम जाबाय बेयाव फैनाया। ओमफ्राय गोबां सोलायनाय मोनदों। नै लाबेथिंजाय जोहोलाव दैमालुनि मुसुखा नुदों नै लोगोफोर। जोबोर समायनायै बानायना दोनदों आरोना। बिराद रेसपेक्ट खालामखायो आङो बिथांखौ। जोंनि बयनिबो बर'नि बिथाङा जोहोलावमोन मोनसे समाव। दा रेसपेक्ट खालामनांगौ।
नै बियो सालबारि पुलिस थाना ना लोगोफोर ओमफ्राय नै फारसेथिंजाय सालबारि कलेज ना मामोनथाय आं र' गेटआव थांनानै कनफार्म खालामनि नामखौ स' कलेजनि मुंखौ कनफार्म खालाममारबाय लोगोफोर सालबारि कलेजानो मारमोन आं जेब्ला क्लास 6 आव फैदोंमोन अब्ला माने नायना थांदोंमोन नालाय गोसोआव दं आरो ओमफ्राय बिथिंजाय सालबारि गार्लस हाई स्कुलनो नै हाथरखि फरायसालि बियो बेनि स्टुडेन्टफोरा बिराद ब्रिलियान्ट जायो लोगोफोर प्राइभेट नालाय मेंबाय नै जोंना बिथाङा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनफिनगोन स' बाय बाय एन्ड सी यू नेक्स्ट